नायबाय थाखो? बेनो जोंना न'आ, थ' थांसै। मा जाबावगोन बे हिनजावजों? गोदो सिख्लायाव बिमा बिफानि न'आव देलायबोनो मोनैखौ दासो मोनदों होननाय बायदि देलायबाय थाखोब्रा बेलाय। सालि जादालाय बिहामजोखौनो मोननो समायलायबाय, लाजिनोबो रोंला। लांखब खब फाल' गय गय नै सिनायबाय आं। साला जाबायबोदां साला, ओइ साला नोंखौ होथारला। ए। मा जालायखो बिसोरलाय? न'आथ' फैलाय फैलाय साला फै। नोंखौ होगोन साला। नायथारनि आंबो फै। नोंखौ आवगायबोलाय। सिफायथारगोन आं। ए दिनै सिफ्लिनो जाबावदों बियो। फैलाय फैलाय। बबेनि नों साला? नायथारनि आंबो बिमा बिफानाव नोंखौ। देलायफैनो मोनाखै, नोंखौ होथारगोनथ' आं। फै हायोबा दां फैलाय फै। हागोन नों साला, आंजों नोंखौ सिफ्लेथारगोन आं। ओइ आफा। ए बाबुसो माथो। मा जालायलायबाय थाखो? ए मा राव आफा, गैयै बे फावथिना जेबो नङालै सोलिलायबाय आफा। थाखो? अ नोंमाजों आंजों राव गैयै फावथिना देखायबाय थादोंमोन जोंहा। फै फैदो आफा, लेंबोदो आलासिखौ। आफा हा लोगोआलाय बहानिथो जाखो? एहे आयै, बियो आंनि लोगो हायेन। ए। बियो जोंहानाव सानथामसो थालांसिगोन। अ दे दे। खुलुमबाय मादै। मोजां। खुलुमबाय आदै। दे मोजाङानो फैदो। जादों दे। जागोन। सिङाव जिरायहैदिनि। थ' गोगोमै थाबाय थाथ'लै, सिरिद्राय जाद्राय जाहा। नै मैना, मैना नै।